everyone, welcome back to my YouTube channel RWISUMWI ब्लॉग। सबको भी मेरे चैनल में स्वागत है। आज अंजलि एंड मी मैगी बनेगा और खाएगा। वीडियो को फुल देखो। चलो मेरे वीडियो को स्टार्ट बनेगा। मैं थोड़े के सामने पर मैं वीडियो को स्टार्ट बनाया था। Finally, सारायाव हरबाय। गोदौबाय गाइस, गोदौबाय। मोनबाय। रियेलि सारायनिफ्राय लाबोबाय जानोसै जोंहा। दिखांबाय बिदि नङा। Wow, what that taste? Hash agaya tak 2, 4, 5, 6, 7, 8, 9. Atau siap katem iska. Sebenarnya ini pala. Op. Sebenarnya dode ni pala zabai. Dia sigan. Oi, baba. Di. Oi. Dia disturb re. Murita. Ini makanan yang jangan ya? Hah? Dikuah besi. Dikuah besi apa mati? Hanggar nanti, sarai kasih mes. Langsung akan keren kerja sebenarnya, nih butuh nih. Bisa nama gak? klmdw berlatih di gaya. Fukangbai. Siap katem. नै साफा सिबाय ददिया। जानायावबो हले जाखांबाय नै दाना बिगुरखौ गारनांसिगोनलाय। बेखौ माबा अरनो जरायनो होगोन आरो। बेखौबो होदोंनोसै अर सुग्रायाव। गाइस मैगिखौ जाखांबाय। साराय ओमफ्राय खुरै सामस गासिबो सुजोबबाय। मैं गय खाएगा इंग्लिश में नट। नोंथांमोनालाय आंनि भिडिअखौ नायनानै थायो। अन्नानैथ' चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। होमबासो ना आंबो भिडिअ गोदान लाबोनो गोसो जागोन। मोनसे खोथा, नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। ओमफ्राय दिनैनि भिडिअआबो एसेयावनो जोब्बाय। तो गाइस आज का वीडियो खत्म है। बाय बाय। चैनल में नया है तो और वीडियो का अच्छा लगा तो लाइक कमेंट शेयर एंड सब्सक्राइब करो। नोंथांमोना आंखौ सपोर्ट खालाम। आंबो नोंथांमोननि सेरावहाय गोदान भिडिअ लाबोबाय थागोन। बाय बाय। थैंक यू।